जोंनाव फैनानै मोनायावल' फैयो न' बुसिनानै होखारहरनायनि बिदि बुंदों आरो दायना अजा होखारहरनांगौ मानांगौ न'निफ्राय बे गामिनिफ्राय बिदि होननानै लामायाव साइनबर्ड दोना दोनदों। सिगांग्रो ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम क'क्राझार दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोननि गाहाय नेहाथार जानानै सिगांग्रो खुलुमग्रोदों आरो बयनिसिमबो आसा खालामो दिनैनि नैबे आंनि फंनैसो बुंनाय खोथाखौ लानानै बयबो शेयार खालामलायगोन आरो बुजिलायनो नाजागोन। दा आङो बुंनो लुबैनाय नैबेल'नो, आंनि मुङा मतिलाल बसुमतारी, क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादनि सासे गाहाय नेहाथारि। दा आङो दिनैनि ससियेल मिडियानि गेजेराव फैनाया जाहैबाय मैयानि थारिखआव जोंहा सिमोन सापरि ओनसोलनि जार्मनबारि गामिनि सिङाव थानाय धनिराम बसुमतारी बिथाङा बुलि बाथौ सिबिनानै रायजो जाबाय थादोंमोन गोबाव समनिफ्रायनो। दा बे बिथांखौहाय थांनाय बोसोरनैनि सिगांनो बै जार्मनबारि गामिनि रायजो राजा बिथांमोनहा बुलि बाथौ सिबिनायनि थाखाय बैकट खालामलायनाय बे जाथायखौ मैया ससियेल मिडियानि गेजेरजों धनिरामनि फिसाजो फुंबिलि बसुमतारी बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों मैया फोरमायदोंमोन। दा बे खोथाखौ खोनानानै जोंबो दुलाराय गुदि बाथौ आफाद क'क्राझार जिल्लाया बाहाय खोब दुखु मोननाय फोरमायदों। मानोना बे गणतन्त्र हादराव जोंहा सुबुं माहारिया जायखिजाया धोरोमखौनो सिबिनानै जानो मोन्थाय दङ। बाहाय बिबारानो जा बा बुलियानो जा, जिखुनु धोरोमखौ न'खरनि बिगोमाया जेखौ गोसो बेखौनो सिबिनानै जानो मोन्थाय थायो। बेखाय जोंबो बेखौ मिथिहोनो लुबैयो। दुलाराय गुदि बाथौ आफाद क'क्राझार जिल्ला हिसाबै जोङो बेखौनो सिन्थाधारा खालामबाय थादों, जाहाथे बै सिमोन सापरि ओनसोलाव थानाय जार्मनबारि गामिनि रायजो राजा बिथांमोनहाबो जाहाथे बैबादि मोनसे गेना गोरोन्थिखौ धोरोम दावराव दावसि जानायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जोङो बिथांमोनखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै जोङो बिथांमोनखौ खावलायदों। जाहाथे बैखराव थानाय बैखर खालामजानाय जे धनिराम बसुमतारीनि न'खर, जे बिथाङा दासिमावबो बुलि बाथौ सिबिनानै सिमोन सापरि ओनसोलनि सिङाव थानाय जार्मनबारि गामिनि धनिराम बसुमतारी बिथांखौ जे बैखराव खालामबाय थादों, बैखर खालामदों होननानै मैया ससियेल मिडियानि गेजेरजों जों मिथिनो मोनबाय। दा बे खोब दुखुनांथाव जादों। दा आंनि साननाय बायदिबा बेबादि बैखर खालामलायनो गोनां गैयामोन, बैखर खालामलायनो नाङामोन। न'खरा जेखौ सिबिनो गोसो बेखौनो सिबिनो बिथांखौ होनांगौमोन। बेखायनो जोङो दा क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारनानै आं बेखौनो मिथिहोनो लुबैयो। दा बिथांमोनहा थाबैनो सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे बै धनिराम बसुमतारीनि न'खरखौहाय गावसोर सिगांनिफ्राय जे धोरोमखौ सिबिबाय थादों, जे धोरोमखौ सिबिनानै बिथांमोनहा बे गामियाव संसार जाबोबाय थादों, बे धोरोमखौ बिथांमोनहा सिबिनो मोननांगौ। आरो बिथांमोननि गामिया जुदि माखासे बिबारजों सिबिदोंब्लाबो बिथांमोनहाबो सिबिबाय थाथों। जोंहा बेखौ दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै क'क्राझार जिल्ला हिसाबै जोङो बेखौ खुनु मोनसे गाज्रि मोननाय गैया बा दुखु मोननाय गैया। जोङो नाथायबा जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफाद हिसाबै जोङो बुलि बाथौ सिबिनायखौ जोङो दैदेनबाय थादों। जोङो बुलि बाथौआ बबे समाव मा अलखदाव गोग्लैयो नैबेखौ जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादा जोङो नायसनबाय थादों। थिग बेबादिनो मैया ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि दैदेनबाय थानाय बुलि बाथौ सिबियारि न'खर धनिराम बसुमतारीखौ जे बैखर खालामदों। आरो जोङो मैया ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय बिथांमोननि गामिया मोनायावसो मिटिं जायोनो। मोनायाव मिटिं जानानै बिथांमोनहा न'खरखौहाय दावराव दावसि खालामबाय थानाय मोनसे परिबेसाव लाबोयो। जों बेखौ मैया खोनाबाय आरो बिथांमोननि जों ससियेल मिडियानि गेजेरजों खोनानो मोनबावबाय बिथांमोननि गामिया बुङो जाहैबाय जोंहा बुलि बाथौ फुजा होनायालायनो दायना दायनिनो खोमसि फोथायनाय बिथांमोनहा लाबोबाय थादों। बिदिब्ला जोंनि बर' माहारिनि माखासे संगठनफ्रा आफादफोरा बुङो खोमसि फोथायनायखौ जों लानो नाङा होननानै। नाथाय बिथांमोनहा दिनै बिबार सिबियारि जानानै, बिबार बाथौ सिबियारि जानानै बिथांमोना जोंनि बुलि बाथौ फुजा होब्लानो जे दायना जायो, बुलि बाथौ सिबिब्लानो जे जोंहा खोमसि फोथायनाय मोनसे खोथाखौ सावरायजाबाय थायो, बे खोब दुखुनांथाव जादों। जों बेखौ दुखु मोननाय फोरमायगोन। आरो थाबैनो बिथांमोनहा जार्मनबारि गामिया मिटिं खालामलायनायनि गेजेरजों, सावरायलायनायनि गेजेरजों जाय धनिराम बिथांनि न'खर, बे न'खरा जाहाथे मोनसे सेफटियाव फैनांगौ।
आरो बिथांमोनहा बेबायदि बैखथ थानायनिफ्राय बैखथ दोननायनिफ्राय बे गामियाव उथायनानै लानांगौ, नङाब्ला जोंहाबो आफाद हिसाबै जोंबो साननो गोनां जागोन, माबा मोनसे जों राहाथ' खालामथारनांगन। जोंनि बुलि बाथौ सिबियारि धनिराम बसुमतारी न'खरखौ जोङो मोनसे रैखा खालामथारनांगोन। आरो जोंहाबो दुलाराय गुदि बाथौ आफादा बुलि बाथौ सिबिनायखौहाय जों माब्रैबा हायो, जों दुलाराय गुदि बाथौ आफादा बेखौसो खामानि मावो। बेखायनो जोङो बुंदों जे जोंहाबो बुलि बाथौखौ मैखोमै लाखिनांगौनि थाखाय बा बुलि बाथौखौ जोङो गेरेमसा संसाराव बा बुहुमाव जोङो लाखिनांगौनि थाखाय जों खामानि मावबाय थानायखौ बिथांमोननो जों खोन्थागोन। आरो बेबादिनो जोङो दुलाराय गुदि बाथौ आफाद क'क्राझार जिल्लाया आं दहाय बुंनाय बायदिनो बिथांमोना थाबैनो जुदि सावरायनानै मोनसे निमांसायाव फैयाब्ला जोङो बेखौ आफाद हिसाबै मा मोनसे सावरायनानै थि खालामनो हायो बेखौ जोङो थांखि लानाय जागोन। आरो आं बेखौनो मिथिहोनो लुबैबावो जे धेमाजि जिल्ला सिमन सापरि ओनसोलाव जार्मनबारि गामियाव जोंनि बुलि बाथौ सिबियारिफ्रा न'खरसेल' जानो हागौ। न'खरसेल' जानायनि जाहोनाव बिथांमोननि गामिया बिथांखौ बैखथ खालामबाय, बुलि बाथौ सिबियारिखौहाय गाग्लोबनो नाजाबाय, दायना फाथिनो नाजाबाय, खोमसि फोथायनायाव लांनो नाजाबाय। नाथाय जोंबो बिदिब्ला बुंनो हायो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव बेबादिनो बिबार सिबियारिफ्रा बबेबा गामियाव न'खरसे, बबेबा गामियाव न'खरनै, बेबायदिब्ला बिथांमोननि साननाय बायदिब्ला बिथांमोननि सिन्था धाराखौ जों नोजोर होनांगौब्ला जोंबो क'क्राझार जिल्लानि दैदेनगिरिफोरा, क'क्राझार जिल्लानि बाथौ सिबियारिफ्रा, बुलि बाथौ सिबियारिफ्रा बिदिब्ला जोंनि गामियाव न'खरसे न'खरनै थानायखौ मा जोंबो बैखथ खालामनांगौ नामा? बिदिबा बिथांमोननि बुंनाय बादिबो जोंबो बिदि खालामनो हायो। नाथाय जों बेबादि जानायखौ लुबैया। जोङो दुलाराय गुदि बाथौ आफादा बेबायदि सोरबा बिबार बाथौ सिबियारि न'खरसेल'खौ दुमदाखाल खालामनानै बैखथ खालामनानै नाख्रेबनानै दोननो जों लुबैया। बयहाबो सिबिनानै जानो गोसो दङ, सिबिनानै जानो मोननांगौ। आरो सोरबा गामि दरसेयाव बिबारा सिबिनानै दङब्लाबो, बिबार धोरोम लानानै दङब्लाबो, बिबार बाथौ लानानै दङब्लाबो बिथांमोनहाबो बिबार बाथौखौनो सिबिनानै थांनानै थानांगोन। थिग बेबादिनो जों आसा खालामो क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि लाइमोन आफादनि गाहाय नेता जाना आं बेखौल' मिथिहोनो लुबैयो, बेखौनो रिकुवेस्ट खालामो जाहाथे जार्मनबारि गामिनि गावबुराजों लोगोसे गामि बेंगिरि गासै मेलेमजिबि सान्थौगिरि बिथांमोनहानो सानलायनायनि गेजेरजों धनिराम बसुमतारी बिथांनि न'खरखौ जाहाथे बुलि बाथौ सिबिनो गोसो जादों, जेब्ला बिथांखौ बुलि बाथौखौनो सिबिनो होनांगोन। आरो बिथांमोनहा गामिनिफ्राय बैखथ जानायनिफ्राय जाहाथे गामिजों मोनसे मिला मिसा थानो मोनफिननाय जानांगोन। नैबे जिनिसखौ जोङो थाबैनो संदाननांगोन। आरो जोङो आफादजों आफाद, जोंनि जिल्ला आफादफोरा, मोनफ्रोमबो जिल्ला आफादफोरा जोंहा मिरु आफादजों सावरायनायनि गेजेरजों दुलाराय बिबार बाथौनि सेन्ट्रेलनि बा मिरुनि दैदेनगिरिफोरजों सावरायनायनि गेजेरजों जों मा मोनसे राहा खालामनो हायो बेबायदि मोनसे खालामनांगोन। आरो जेरैबो जाथाराबा जोङो आयेननि राहाखौ लानो गोनां जागोन। आयेननि राहा लानानै जोङो जेरैखि जाया जोंनि बुलि बाथौ सिबियारिफोरखौ जों रैखा खालामनांगोन। नैबेखिनिखौ आं बुंबाय। आरो जार्मनबारि गामिनि रायजो राजा बिथांमोनहा अननानै धनिराम बसुमतारी बिथाङा जे हालोराव दंमोन, बे हालोरावनो सुखि सान्थियै जाहाथे बे गामियावनो थानानै संसारखौ जानो मोननाय जाथों, बेखिनिखौनो आङो जार्मनबारि गामिनि रायजो राजाफोरनिसिम रिकुवेस्ट एबा आर'ज खालामनाय जाबाय।